नोलोबारियाव फार्स्ट टाइम फैदों आं सानाखैमोन बेबायदि मैखोम बर' दं होननानै दा फैनानै नुफैबाय बर' गामि गोबांथार दङ आरो जायगाया बिराद मोजां स्रां स्रां अरुणाचल बर्डार खाथियावनो हाजोआ एकदम नुहुरथारो ओरैजाय नुहुरखायो माने मोनबाय आरो ओरैजाय जाजोबनाय ओरैबायदि समायना आरो बिनि बर'फ्रा जोंनि क'क्राझारनि बायदि रायलायनायफ्रा हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनैनो जोंहा मोसानो ओंखारबोदों आरोना देलाय मालायनो जोंनि मोसानायखौ दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जों बिराद बाहागो लादों आरोना मेथाइ खननाय मोसानाय जावजा मोसानाय देमसि मोसानायफोरावबो गासिबावबो ओमफ्रायो प्राइज मोनगोन ना मोना मिथिला दा हरावसो मिथिसिगोन आङो सोर सोर प्राइज मोनदों बेखौबो होनो नाजागोन आरोना भिडिअआव नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासे सासेया स्कुलाव थांनो नागिरनाय बायदि नुबाय नै मेथाइ बहिफोरखौ लादों आरो हा ओंखारबायथ' आरो गावासो ओंखाराखै नै दाबो थाब थाब फैदै आंना माथोआनो थरायजोब्बायलै बैसागुआव होख्राव होख्राव मोसाहैनोसै जोङो दायो जोंनिया दिनै आदा आलफ्रेडजों सुदेम सना फैगोन आरोना मानो मिनिखो जेनेबा नोङो नङा मोनफैनानै दङ होमबाबो दा आं नुवाखै नालाय आंबो नुबोबाय आरोना दहायो सेन्टाराव होमबाबो रायलायनाय जायाखै आरो दा रायलायहैनोसै एसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दिरुंबो लायनो नागिरदों नै सासेयाबो पालुवान बसुमतारी नोंसोरबो बोगोन नामा जोंना बोगोना बाथाय र' नायनोसै दा आदा आलफ्रेडआ जोंनि जायगायाव फैदों आरोना नोलोबारि धेमाजि डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय आं बेजोंनो एसे रायलायनो होननानै लोगो हमदों आरो दहायबो लोगो मोनखांबाय आदानि भिडिअ आं नुजाखांबाय ओमफ्राय दायो आदाजों एसे रायलायनो होननानै आङो फैदों आरो दा एसे बुंदो जोंनि जायगाखौ माबायदि मोनखो माला मोनफैनाय आङो दहाय फुङावसो फैदों फार्स्ट टाइम आं फैफेरदों गगामुख धेमाजि डिस्ट्रिक्टआव आङो फैखांबाय सिलाफोथाराव नाथाय बे गगामुख नोलोबारियाव फार्स्ट टाइम फैदों आं सानाखैमोन बेबायदि मैखोम बर' दं होननानै दा फैनानै नुफैबाय बर' गामि गोबांथार दङ आरो जायगाया बिराद मोजां स्रां स्रां अरुणाचल बर्डार खाथियावनो हाजोआ एकदम नुहुरथारो ओरैजाय नुहुरखायो माने मोनबाय आरो ओरैजाय जाजोबनाय ओरैबायदि समायना आरो बिनि बर'फ्रा जोंनि क'क्राझारनि बायदि रायलायनायफ्रा सेम ना सेम सुरफोरा सुरफोरा बेनिफ्राय गाननाय जोमनायखौ दाबो गाराखै रावखौबो गाराखै बेनो माने जोबोद गोग्गाथाव एथ'ग्राब बाहायथ' गोबां हारिफोर दंना गोबांथार ट्राइब्स दङ गोबां रोखोमनि आरो हारसाफोरबो दङ अब्लाबो बिसोरो बर' रावखौ गाराखै जोंना बै बाक्सा डिस्ट्रिक्टआव सोरबा सोरबा दं बर' रायलाया बिसोर दुगा एसामिससो रायलायो नाथाय बिसोर नुवाखै हारसाफोरजों एकदम साग्लोबजानायबाबो बर' रावखौ रायलायो आरो बर'नि हारिमुखौ गाराखै बिसोरो गाननाय जोमनाय दानाय लुनाय जानाय लोंनाय गासिबो ना खननाय मोसानाय दा माने बेफोरबायदिखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो ओमफ्रायो दायो अबावबा बेरायहैगोन नामा आदाया आङो बे प्रग्रामनि थाखायनो फैदों दिनै आरो गाबोनहाय दा नै दुरुं बोनायनि एसे रेडि जागासिनो दुरुं बोनायनि कम्पिटिसन जागोन बेनिफ्राय दैहु बुख्रुबनाय ना थिंख्लि बुख्रुबनाय बेबो जागोन बेखौ नायनानै ओरै हाजोथिं बेरायहैनो सानदों दे थेंक इउ आदा एसे दिरुं बोनो सिगांथार नै सोर देरायो दा थांनाय बोसोरावहाय माबा जोंनि गामिनियाथ' जेनदोंसो दायो सोर गामिया देरहागोन मिथिला बाजैखौ सोंगासिनो फरायफैदोंमोन हाइ स्कुल फरायफैदोंमोन सोंखायो गगामुख हालामनि सिख्लाफोर नै सिख्लाफ्रा समायना समायनाथार नागिरदों ओरैजाय मा टिम बैसागु आफाद टिम ना ओरैजाय देरहानांगोन दै ओरैजायनिया नारेंगुरि आरो ओमफ्राय ओरैजायना दिरुङा खिन्थु मैदेर खाग्रानिफ्रायबो देरसिन नै नाग्राफोरा
सोरगिदिं नायग्रा ओरैबो ओरैबो देरहानांगोन दे लुदु मेमेनो देरहायाबा जानाय नङा मारिया देरहानांगौ जान्जि खाफ्राखाबाय नै मालाय गोरा खाखा दख'नायाबो खोना लाखा बेयो मोजां खाफ्राखा आदै Paluan oरैजाना देरहादों दायो जायगाखौ चेन्ज खालामबाय नैसिना बैसागु आफाद ओइ नारखेनाबो नांगौमोन ओरै जिंखै थायाखै ओंखायनो जायाखै बे ससेयावहाय आंना रायलायनायखौनो होनो हादिया आब'जों जि रायलायदोंमोन जोंहा ओमफ्रायो माथोखौनो होनोदों आइदानिफ्राय दानबोदों जाथ'ला आरो देग्लायहाय खालमासि मोसागोन गुमैजों मोसानांगोन मोसागोन